गिबियावनो बयखौबो दिनैनि गोदान मोनसे भिडिअआव बरायग्रोनानै लाबाय। दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव मोनसे गोनांथार आयदानि सायाव सावरायनो लादों। नोंथांमोना दासान्दि हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा नखर नखर थांनानै रां अनसुंथाइ हैनायखौ नुगासिनो जानांगौ। दा बै राङा ब्लेक मानि ना व्हाइट मानि जेबो रुल्स फल' खालामालासिनो केस फैसा रानगासिनो। बिसिडिसिनि साख्रि मावग्राफोरनो सेलारि होनायनि मुङाव 80,000 रां बिदों। बिपिएफ सरकारा 125 एमेन्डमेन्ट बिलखौ हेंथा खालामदों। लोगोसे बिपिएफ सरकारा 1 बोसोर जास्लाबै सरकार सालायनायावनो गोबां जाथाय जालांबाय आरो जाबावगोन। दा बैफोर गोख्रों अजदखौ लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा होदों। दिनै बे आयदानि सायावनो गुवारै सावरायगोन। भिडिअखौ जागायजेननायनि सिगां बयनिसिमबो गुरैयै खावलायनाय, आंनि चेनेलाव गोदानब्ला साबस्क्राइब खालामनानै लाग्रोदो, जाहाथे गोदान आपडेटफोरखौ मोननो हायो। थौदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि। हाग्रामा महिलारि बिथांनि दैदेननाय बिटिसि सरकारा दासान्दि गोबां सुबुंफोरनो राङारि अनसुंथाइ राननानै होबाय थानायखौ नुनो मोनदों। बिटिसिजों लोगोसे आसामनि दाब दाब जायगाफोराव थांनानै राङारि अनसुंथाइ होगासिनो। फरायसाफोरनो गोजौ सोलोंथाइ लानायाव राङारि अनसुंथाइ, सोरनिबा नखराव बेराम नायजानो थाखाय राङारि अनसुंथाइ, बेबादिनो बिपिएफ सरकारा राङारि अनसुंथाइ रानगासिनो आरो बेखौ नुनानै गोबाङानो खौरां बिजोंनि गेजेरजों गोबाङानो राङारि अनसुंथाइ बिबाय थानायखौ नुदों आरो अनसुंथाइ होनायखौबो नुगासिनो। बिपिएफ सरकारनि बेबादि थोंजोङै राङारि अनसुंथाइ हैनाया थारैनो बाख्नायजाथाव। गोबां गोरिब नखरफोरा राङारि अनसुंथाइखौ मोननानै हाग्रामा महिलारि बिथांखौ साबायखर बावदों। दा बुंनो गोनां बाथ्राया बेसो, सरकारनिफ्राय राङारि अनसुंथाइ होनाया मोनसे रुल्स एन्ड रेगुलेसन थायो, जेराव 1,000 राङानो जा 1 लाख 2 लाख राङानो जा बेखौ चेक सिस्टेमनि गेजेरजोंसो होनाय जायो। नाथाय दायो गोबां नखरफोरनो लाख लाख रांखौ केस थाखा महरैसो रानगासिनो। दा बे राङा ब्लेक मानि ना व्हाइट मानि जेबो रुल्स फल' खालामालासे हाग्रामा महिलारि बिथाङा गावनि गोसो बायदि खामानि मावगासिनो नामा? बैफोर गोख्रों अजदखौ होदों लक सभानि एमपि जयन्त बसुमतारी बिथाङा। दा बेवहाय आं बे बाथ्राखौनो बुंगोन, जिखुनु जाया गोरिब नखरनि सुबुंफोरा राङारि अनसुंथाइ मोननो हानाया आरो हाग्रामा महिलारि बिथांनि मदद होनाया बाख्नायजाथाव जादों। जों नुदों फैसा राननाय नखर नखर थांनानै बे जायफ्रानाखि डक्टर फरायनो लादों, जायफ्रा इन्जिनियार फरायनो लादों, बे फैसाखौ दिनैहाय बबेनिफ्राय होदों? गोसोम थाखा ना गुफुर थाखा बियो? बेखौ दिनै जोङो नोजोर होदों रायजोफ्रा। गुफुर थाखाबा नोङो चेकआव होनांगौ, केस माला होफेरखो? बहानिफ्राय फैदों बे फैसाया? बेफोर साननो गोनां बाथ्रा। बेजों लोगोसेनो बिसिडिसि साख्रि मावग्राफोरनो सेलारि एबा दरमाहा होनायाव बेले बेजे जानायखौबो मिथिनो मोन्दों। मख'नो गोनांदि इउपिपिएल दोलोनि सरकार सालायनाय समाव बिसिडिसि फरेस्टार 1 आरो फरेस्ट गार्डनि साख्रि थिसनथाइ होनाय जादोंमोन, नाथाय दासिमबो साख्रि मावग्राफोरा सेलारिखौ मोननो हायाखै। बिसिडिसिनि सेलारि होनायनि मुङाव 80,000 रां दाबि खालामदों होननानै जयन्त बसुमतारी बिथाङा अजद दैखांदों। बेजों लोगोसेनो हाग्रामा महिलारि बिथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि हेंथा खामानि मावगासिनो। 125 एमेन्डमेन्ट बिलआ पास जायोब्ला बिटिसिआ गोहो गोरासिन जागोन, थोंजों सेन्ट्रेलनिफ्राय रां फैगोन, समस्ति बारायगोन। नाथाय हाग्रामा महिलारि बिथाङा बेखौ हेंथा खालामनाया दुखुनि बाथ्रा होननानै जयन्त बसुमतारी बिथाङा बुंबावदों। 25 एमेन्डमेन्ट दिनै फैनायनि बाथ्रा, जायनि गेजेरजों जोंनि नैबे बिटिआर ओनसोलाव मोनसे गोहो मोनगोन, डिपार्टमेन्टआ बारायगोन, डाइरेक्ट फाइनान्स फैगोन, 60टा समस्ति जागोन। दिनै जों खोनाबाय हाग्रामा महिलारि बिपिएफनिफ्राय माने बेखौ बादा होनोसो दिल्लीयाव थांदोंमोन। सानजानि बारायनाय अंशखौ दाननानै हरफिननांसिगौनो, दाननानै लांफिननांसिगौनो, बे खोथाखौबो दिनै बुंनायसो जों नुबाय बा खोनाबाय, जों मिथिबाय। बे जोबोद साननो गोनां बाथ्रा बियो। आरोबाव हाग्रामा महिलारि बिथांनि सरकार सालायनाया 1 बोसोर जास्लाबैयावनो गोबां जाथायफोर जालांबाय। गुबुन हारिजों जोंनि बर' सुबुङा बुथारजाबाय, न' बां सावग्लुंनाय, जिनाहारि खालामनाय, बायदि बायदि गोबां जाथाय जालांबाय। हाग्रामा महिलारि बिथांनि सरकारा बिटिसिखौ मोजाङै सालायनायाव फेलें जादों नामा बेखौ सोंथि खालामदों। हाग्रामा महिलारि दैदेननाय सरकारा 10 मास जाबाय। बे 10 मासाव जिफोर जाथायफोर दिनै जों हिसाब खालामनाय मोनदों, फ्राय 25टासो मोनसे क्राइम बे 10 मासनि गेजेराव जाबाय। जेराव इउपिपिएल सरकार, प्रमद बर' दैदेननाय सरकारनि दिनाव मोनसेबो बेबायदि क्राइम जायाखैमोन। मार्डार केसानो दिनैहाय जोंनि ओनसोलाव माने 10-12टासो जाबाय, रेप केस जाबाय आरो बेबायदि गोबां हारियारि मोनसे जेंना थांनाय समफ्राव नुजाबाय। बेखौ लानानै दिनै रायजो राजाफोर, साधारन मानसिफ्राबो दिनै सिन्था जादों। जोङो जोंनि सरकारनि दिनाव इन्टारनेटखौ बोरैहाय जोङो मोनहोनो हायो,
दिनैनि तारिखाव साइन्स एन्ड टेक्न'लजिनि गेजेरजों आरो इन्टारनेटनि गेजेरजों अनलाइननि गेजेरजों दिनैहाय कचिं जायो। दिनैहाय नोङो बायदिसिना हाबाफारि जों मावनो हायो दैनन्दिन लाइफआव। दा बेयाव नोङो इन्टारनेट कानेक्सन होनांगौआ बे बिपिएफ सरकारनि दिनाव दिनै खननै मानि इन्टारनेट मोनसे बन्द जागलायनाय मोनसे थासारि जाबाय। दा आरो बेजों लोगोसेनो दिनै 10 मासाव जुदि 25टा मोनसे क्राइम जाबायब्ला बिटिआर ओनसोलाव फैबाय थानाय समाव आरोबाव माबायदि जानो हागौ। दा नोंथांमोना बैफोर आयदानि सायाव मा बुंनो सानो कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरदो। दिनैनि भिडिअआ एसेनोसै, गोजोन्थों।